हेलो लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव भिडिअ लाबोलायबाय बे टपिकआनो जादों जुदि नोंथाङा बबेबा प्राइभेट कम्पानियाव खामानि मावोबा पिएफ एकाउन्ट मोनो बे पिएफ एकाउन्टखौ मोनखांनायनि उनाव बेखौ बोरै एक्टिभ खालामो दा आं बेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे आंनि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै लोगोफोर जुदि नोंथाङा नोंथांनि पिएफ एकाउन्टखौ एक्टिभ खालामनो नागिरदों अब्ला फार्स्टआवनो मा खालामनांगोन ब्राउजाराव थांनांगोन लोगोफोर नोंनि मबाइलनि ब्राउजाराव थांनानै लिरनांगोन EPFOUAN लिरनानै सार्च खालामना हो लोगोफोर सार्च खालामनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर होमबा नैबे फार्स्ट लिंक नुगोन नोङो UAN एमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेशन बेयाव थुना हो लोगोफोर बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर होमबा अकेआव थुनानै गाहायथिंजाय थां बाव नुगोन लोगोफोर इम्पर्टेन्ट लिंक्सनि गाहायाव एक्टिभ युआर UAN नैबे एक्टिभ युआर UAN बेयाव थुना हो लोगोफोर बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर बाव नुगोन नै नोंनि UAN ओमफ्राय मेम्बार आइडि आधार कार्ड नेम डेट अफ बार्थ मबाइल नाम्बार ओमफ्राय केपचा होमबा UN नाम्बारखौ होना ला होमबा आंनि UN नाम्बारखौ होनसै बेनि उनाव मेम्बार आइडियाथ' जोंनाव गैया नालाय आधार कार्ड नाम्बार हो बेनि उनाव नाम टाइप खालाम नाम हो नोंनिखौ फुल नेम बेनि उनाव नोंनि डेट अफ बार्थ हो बेनि उनाव मबाइल नाम्बार बेनि उनाव गाहायाव नुगोन नै केपचा बे केपचाखौ होबानो जाबाय बेखौ फिल खालामखांनायनि उनाव नैबाव मोनसे टिक मार्क नुगोन नै बेयाव होनानै गेट अथराइजेसन पिन बेयाव थुना हो लोगोफोर दसे नेथ' नांगोन दे लोगोफोर बे वेबसाइटआ पिएफनि अफिसियेल वेबसाइटआ बिराद स्ल' आरोना नोंसोरनो एसे टाइम नांनो हागोन खिन्थु नोंसोर आरामै नायै नायै गासिबो क्लियारलि बानायनानै लाबानो जाबाय गावबा गाव गेट अथराइजआव क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन बेयाव नोंनि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP फैगोन लोगोसे बेयाव डिटेल्सबो फैगोन होमबा नोंनि OTPखौ होनानै बाव भेलिडेट OTP एन्ड एक्टिभ UAN बेयाव थुना होबानो जाबाय थुनाय लोगो लोगो नै एक्टिभ जाबाय होननानै फैबाय लोगोसे मेसेजबो फैबाय नै एक्टिभ जाबाय होननानै लोगोफोर दा बेयाव पासवर्डबो हरबाय बिसोरो टेम्परारि पासवर्डबो हरो बेनि उनाव नोङो UAN नाम्बारखौ होनानै ओमफ्राय टेम्परारि पासवर्डखौ होनानै लगइन खालामनानै पासवर्डखौ चेन्ज खालामनानै लाफिननांगौ आरो ना लोगोफोर नोंनि गोसो बायदियै दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना नायल' इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना गालां